खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डथामखौ फिन खेबसे बरबावबाय शय माजिउ जे फगरनाय महर लानसिना बर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोसै नालाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं मानसिया एसे जानला माला मेख्ला बुग्राय राय गाननानै दं आरोना सायावनो एसे हमनो हाखाबाय जानो हागौ फुंनि हाबाफारि मावगासिनो दङ एसे बोरमा हगारनो आङो आइया एसे फारसेथिं बेलेग खामानि मावगासिनो ओमफ्राय सनाफोर नायदो आरोना जोंना टाइखौ बोरमायासो गानो आरोना नायलाय फंबायनि टाइ बोरायमोन मालाय बोरमा खाग्रासो ग्रोब जाबाय मिनिनानै थैनोसै नुनानै आङो नै माबा आइनि लोगोरिफ्रा आरोना मोसौ गैला नालाय गलिफ्रा दा बेफोरनोसै थायो थ' एसे हगारला हगारलि हगारानो होनो आङो ओमफ्राय एफाजोंनो एसे लेथ्राखौ एसे सिबना होखानोसै आरोना माने मैया मिनिनानै थैगोन आइया बेस्रा बावगुलायदों आरोना बोरमाखौथ' आं हगारफैनोबो मोनाखै ओमफ्राय सिबनोबो बावदों जाहैदों बोरमा खिखौनो आंहाबो बिथिं फैयाखै गरमजों जाबजों बावलायलांदों आरो मादै मोनावबो थांदोंमोन ना जोङो फुङावबो बिदिनो लिलिलाला आरोना ओमफ्राय सनाफोर नै गलिया मालाय बाथाम बुथाम फंबाय हाबाफारि मावहोनो नागिरदों नालाय बाथाम बुथाम एसे रेडि खालामगासिनो दङ ओमफ्राय गलियाव थिखो थिखो दोनदों आरोना रेडि जाहांबाय बेस्रा फारसेथिं एसे इथा फारसेथिं नै बाथाम बुथाम ओमफ्राय बै बोरमा मासेया बेस्रा सैमा अरजादों हायावना खानाय एकदमबारे नै बिखुङावनो अरदोंनो आरोना बिखुङाव माने दाब दाब जायगायाव अरदों जाहैदों ओमफ्राय दा बिखुंनिफ्राय गारायानो हामाखै आरोना अरना खानानै गांसो जानाया जायो खिन्थु बांसिनानो बिदि रेस्ट लाबाय थायो आरोना अन्थाव बाथावनो फै बोरमासो सिबनो आं फै मानो सिथों सिथा फैफालायखो नोंलाय नै हा नोंबो खिनो आं बोरमा खि सिबनो नोंबो खिनो जालायबाय दे फैना खुदो दे जारलाहाय ओमफ्राय ओरैहाय आइया नै माइब्रा माइ मिलाव हैनो होननानै रेडि खालामगासिनो दं आरोना माइब्रा माइरं गरसेबो गैया मोनजायाखै ओमफ्राय एसे लुसरा लुसलि हाबाफारियानो जोबनो थाङा आरोना फंबाया गैया सनाफोर दाख्लैनिफ्रायनो थ' आथिं आखाइ बायनाय बायदिसो आरोना जोङो ओरैबायदि अबस्था थ' दा ओंखारदों सान्दुङाबो ओरैबायदि थिखा थिखिना फुंनिफ्रायनो 9थायानो जायाखै थेवबो नै सान्दुङा थैख्रां थांख्रां फै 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 सान्दुं सायख्लंबाबो खारदिंनो अहाया आं रिक्सासो लायनो नागिरदों खम जारला साइटेनगुरियाव थांनो नागिरदों जोङो साइटेनगुरि सारियालियाव आरोना आं बेबायदि थांफेराखै बे जायगायावहाय खिन्थु थांनो नागिरदों आरोना दिनैहाय फै फैदो दान्दिसे उनाव लोगो लोगो गाखोबायबो बेनिफ्रायहाय दिनै आलदा लामाजोंसो थांदों आरोना ओमफ्राय माइ बस्थाखौबो लाफाबाय जोङो नै आं बे एखमबा जगिं थांग्रा लामाया बेजोंसो आरोना जेजोंबो थांजायो नालाय रिक्साया जेजों लाङो बेजोंनो सिदा सिदा सहैनानै ओमफ्राय आङो आइखौ माइ मिलाव बोख्लायबाय ओमफ्राय आंहा नायाव हाबहैबाय आरोना ना बेदरावहाय बेनिफ्रायहाय रिक्साया थांबाय गालांनानै बास बेनिफ्राय जेबो मैगंबो गैया नालाय एसे मैगंबो लानोसै होननानै हाबबाय नै थालिर दाउखा रायज्लां मोननायखाय बेखौ लाबाय एसे सबाय बिमा लाबाय ओमफ्राय आं लास्रांखांलायनानैबो नै बेस्रा आइया सौहोनोनो मोनाखैमोन आरोना जा फिरखाना हरदो एसेयावनो ओमफ्राय गामिनिबो सासे दादि लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय बेनाबो मोनथ'खायाखैमोन उनाव बेजोंसो जगाजग खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय नायदो फिसाजोआ मा खालामनो मामानो बेस्रा बिबै माइरं सोनो लाबोनाय बस्थाखौ बलायलायनानै खावबो आरोना मिनिथावथावनो ओमफ्राय बिबैया बस्था फैसा दादिनो होबोबाय आरोना जों नेबाय थानो हाला गरमथारबो माने गामिनि दादिखौ नुस'नाबा लोगो मोनस'नाबाथ' जोंनो लांफागासिगौमोन एसे खस्थ' मस्थ' नेबावनानैबो ओमफ्राय ग्रोब जानायखाय इदि होमबालाय लाबोफादो होननानैहाय फैग्रोबाय आरोना जोङो नै बे लामाजोंनो सिदा सिदि फैफिनबाय इउथनो सौफैबाय आरोना जोङो नै ओरैहायसो थांदों नालाय सनाफोर ओरै सिदा सिदि आंबो फार्स्ट टाइम दिनैसो बे लामाजों थांदों ओमफ्राय आं दहाय बैयाव थगाय फैनानैहाय लायासै आरोना जाग्रा बुस्थु दाना अहा नांथारगौ आरो ओमफ्राय आं खाथिनि दखानावनो गिद्दा गिद्दि हाबैफिननांसिगोन उल्थानो ओमफ्राय थांफेरि जायगा गोदो खनफाफोर थांनाय जायगाफ्राव थांनो थाखाय मोजां मोनदों आङो बेनि सिगां ब्लगसावबोथ' फोरमायदोंमोन बिजनि नहापारायाव थांदोंमोन होननानै ओमफ्राय आरो नै दिनैबो थांफेरि आयु केमेरायालाय माइसि गुफुर नुगौसै सान्दुंजों मोदानानै गुफुर नुदों मानसिया बिदि नंथारा आयु गैलाहाय आदार उखैबाय आरोना एबारना आदाराव हाबनोसैलाय फटाफटनो थ' दा जों थांनानै फैनाया साथिनगुरि सारियालि आरोना गासिबो मोनजोबो बेयावनो बेलासिफ्राव बांसिन ओंखार जाहैदों बुस्थुफ्रा गाइखेरनो आथिं सुखांबाय ओमफ्राय आं गोसोखांबायखि आइया होनदोंमोन खुमब्राजों नाखौ जानोसै नामा ओमफ्राय खुमब्रायाबो जा गिदिर जाख'नोबो हानाय नङा नों जाया मा दे नों जानाङा
ओमफ्राय आं सानबाय खासापाक जानो नामा होननानै बा जानो नायनोसै होनबाय थ' बेखौनो खालामसै आरो बेदरबो फवासे लाबोफादों बयलार दङ माने दानबादों मा हा नोंथ' जाखाया माथो सना जाया देरबा जागोन देरबा दे बेदर ना नाङा आरो नायनो ओमफ्राय बेखौनो खालामसै र' आंनाबो फिसाजोखौ लानाय नाथार खरस खालामनाय टमेट' लाबोनो सानखालांनायानो नै बावबोबाय आरोना थाइनैल' थें थें दङ बेखौनो एसे रुदबग्रोनोसै ओमफ्राय रेडि खालामगासिनो दङ ओमफ्राय नाया आरोना दे नोंखौ गिदिर खालामा आङो सेरसेयाव 300 थाखा होनो आरोना रौ ओमफ्राय दानखानाय बायबाथ' माबासो आरोखि मा होनो आधा केजियावनो 200 थाखा माने 400 थाखा केजि ओमफ्राय गथाखौनो सेरसेनि एसे खम आरोना 260 थाखानि लाना फैबाय फिसालानोथ' फाजासो एवनांगोन नालाय जाजोबा एवथ'नानै दोनगोन माखासेखौ मोनबेसे होनाय जायो मोनबेसे होनाय जाया जानाय हले जों लाम जानो हायो रेडि खालामगोनसै र' ये देखो आरोना साननि मोनानिसो ओमफ्राय आइया एकदम बिलाइ लानानै फैबावगौ बेखौबो गारलाबावगोन पियर खासापाक नागा स्टाइल होननायसो जानोसै हरदो लाबदो जादि ओमफ्राय बाबा ओइ खोबसै दे खोबथारसै आं जोग्लावरिबो दे भिटामिन आङो माबा नोरसिं बेखौनो होनदोंमोन आरो आं नोरसिंल' एसे होनानै जायो मोनला नालाय बेलेगखौ आङो दे जायो बिलायबानो जानायालाय खोबनोसैल' गोदौबाय थाथोंसै जबजासिम गोथाव जाजासिम मिलौजासिम ओमफ्राय नैबे ना फ्रायखौ एवनानै लागोनसै आं जाबायानो होनजासै अलमस्ट आरोना वाल ओमफ्राय रुप सान्दा बायदि जायाहाय सनाफोर रुप सान्दाबाथाय ओरै मेजेम बाख्ला हामा जाया ना खि एवनो र' फाइनेलि सनाफोर ओरै मोननानै दोनहरबाय आङो ओइ सासे आब'जों फन रायलायबाय थादोंमोन नालाय ओंखायनो भिडिअखौनो लास्लाबदोंमोनलै आरोना नै महरा बिदि जानानै दङ खोबनोसै आं बेनिफ्राय नै ना खियाबो आरोना ओमफ्राय दा मोदोम फेलेबसेखौ बोफ्लेनानै हरदों आरोना जानो साबसिन जानायनि सामब्राम दरसे होनानैहाय बास फिसालानियाबो एवखांबाय जानोबा जायाबाथा दालियाथ' सामफ्रामबो ओंखाम आरोना जाबाय नैबे मोनबानो जाबाय आरोना ओमफ्राय ना बयलारखौ दा जाला जाहैदों ओंखायनो थाथोंसै दा मोनायाव फाजा फ्राम एवनोसै जि गरम गोलोमफ्रुजोब्बाय नायदो ओमफ्राय नि माइयाबो दहाय मिलाव होबोनाया होलांबाय आरोना थारा गासिबो गारबोजोबखादों दाखालि राव जानायनिफ्राय जेबो जायाखै आरोना सुनाफोर ओमफ्राय आलासि जानायावहाय थोरसि खालिबाथाय समाय नुलायो गेजेरावनो आलु बाथोन दाउदै बिदि जानानै थाबाय जोङो नङाबा लाब्रा जानानै थाबाय आरोना ओमफ्राय दिनै आइयाबो ओइ मोजाङै जानोसै होननानै हेभि आरोना ओमफ्राय सनाफोर आं थगाया आरोना बै खाथो एवनायजों रोसि गोदै दङनो आइनाव ओमफ्राय बेखौ एसे सुरुगोन आरोना आङो फोरमायनानै लाखानाय जाहैबाय बिराद गरमनि बे ओंखाम संग्राखौ मानो फोसाबा सानगोन दे मिन्थिया माबा बे मानि थाखाय ओंखाम संग्राफ्रा बिदि दागो जाजोबदों होनदोंमोनलाय हा आया लेबु रोसि सेबनाया बिदि जायो गावहा नङा लेबु जाया होनदों लेबु नंगौना नङाहाय आंबो फोथायनो हाया ओमफ्राय जा सुयो आङो सुबाबो खारा राननानै जाखांफिनजोबो ओमफ्राय लेथ्रा नुनोसै ना ओमफ्य फुबाबो खारा नै जेबो खारखाया ओरैबादि दाग आयु लेबुनिसो आं मिथिफेरथारामोनहाय गोदाव सोराव आंलाय माथो बे न'आव कालारबो होआखै मा होआखै माया बिदि गोलैनाय सोंनो बावबाय थायो आरोना साफा खालामो साफा जाया अयनायथारहाय सिबाय माब्रै जोनोम जानाया हनै माबा फार्स्ट पाताल सेकेन्ड पाताल थार्ड पाताल बायदि जालांबाय आरोना जाय देरनाया देरग्रोबाय ओइ देरख'नो हायिफ्रा देरख'नो हायि नैबे मालाय फाथाया लर देरग्रोबाय मासे हारसिं ओमफ्राय बिनानाव मोनहा बारा देरनो हायासै बिनानावना मा होनो जावजाफ्रा ओइथिंथ' मासे गिना गिनि दं आरोना नै ओमफ्राय रोसि लानो होननाया गिलासा बिखौसो आरोना दानो फिसालाया बथल गिलासो लानाय नुबाथाय एकदम आंखौ रायबाय थागोन आरोना एसे लाखोमानोसै आं इसिं खनानि नङाहाय राननायसो आइनि सासे मादैजों गावजों ज' संदोंमोन नालाय राननानै बथलाव एसे दङ बेखौनो लायनोसै आं बारे खालारा माथो बाबनायसै र'हाय बथल गिलासाव एसे सोनां होद नंगौना नङा गुर होनायथां माथां सुवादासो मायदि गोबावद्राय जाबाय गोदै नोंना
गोदैथार कालारा बेजोंनो सेममोन गोथाव नङामोन दाख्लै हायल'नि मोनाव लोंनायखौ होनदां है बांद्राय हानबाय थानानै दै होनाय जायो खोमा नुना बांद्राय बिदि जाया मानिया ओमफ्राय गोदै जायो गोथाव जायो ओमफ्राय एफाजों नालाय जाखां लोंखां नोंथांमोननि गुदियाव हाजिरा होफिनबाय आरोना माने ओंखामबो जाखांबाय हासिबखौबो खनाङा सना थोरसि लथा सुखांबाय ओमफ्राय बै न' दागोआ एसे फुनो आङो खाराबाबो आरोना खारगोन मोनो खिन्थु खारमारा दा दै नांबाल' एसे गोसोम मोजां नुगोन ओमफ्राय जाया आरोना थेवबाबो एसे नामनि दा फुफ्लानोसै आरोना सनाफोर नै बिदि फुबाथाय एसे मोजां नुगोन आरो एसे गोसोम जेन खारगोन बायदि नुगोन आरो नै दहाय फुङावबो फुखांबाय आं बिदिनो दै लानानै प्लास्टिकनि आलुसो नै बिदि खारगोन बायदि नुगोन दसे उनावनो बे गुफुरा मालाय रानबाथाय जाखाफिनबाय जि गाज्रि मोनग्रा जाबाय आङो गैया लेबु जागायाव बिदि जानानै थायोबालाय मा होनबावनो जेरावबो आरोना लेबु बागान दं होननानै बिदि न'खौ लेबु रोसि खोलैजोबबा बोरै जालायखो खोलैग्रायाबो मिथियामोन खोमा आइया उनावसो गावसो सानखांनानै एकदम गोसो सिंनि अन्दरनि साइन्टिस्टखौ लाबोनानैसो आइया मिथिदों जाहैबायबा जेखियानो जादोला आंहा एसे फुला फुलि फुनोसै जाखांनायनि जाबाय नै सुखांनानै फैबाबो लगे लगे बिदिसो महर हा दुगैबावनोसै दुगैनेगासिनो फिसालाय ओमफ्राय नै बोरमा खियाबो लुथुब लाथाब खिनानै गालांलायबाय दरखं मोखां सेस हनै आरो ओरै दरखं मोखां र' सना र' दुगैनोसै र' होमबालाय सनाफोर माखौथो गोलाव खालामबावनो ओमफ्राय एसे बोरैबा नांदों आरोना मानसिया गरमजों जाबजों ओमफ्राय आं ब्लसखौ दोनथ'नोसै आरोना एसे खामानियाव आद्रा खिद्रा न'फ्राय जाब्रा खालामफिनजोब्बाय बिसोरो सिबस्रांनानै फिसाजोखौ थुखांनानै एसे रेस्ट लानोसै थ' जायफोरा आंनि बे सिम्पोल सा ब्लग्सखौनो शेयार खालामनानै फरायनो लांबाय मा मावदों मा मावाखै बेखौनो एसे शेयार खालामबाय आङो थेवबाबो गिलुं गिलुं भइसनि थाखाय गिलुं गिलुं जायो आरोना भइसआ गायब जाबाथाय गैलालाय होननानैहाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय